morning guys. So गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फरायग्रोनाय थाबाय. So दिनै माने अखा फैबाय थादों दिनै. माने आङो ओंखाम संना मायदो माने बार्थडे दङ दिनै जोंहा दा दिनै फिसाज्लानि. So आङो दा जिथुनिखि गेसजों जे ओंखाम सङो गेसजों ओंखाम सङो स्टभ जे गिदिर मोननो भारा बेखौ लाइन थांबाय थादों आं दायो. So नोंथांमोना नायलांबाय थादों दिनै आंनि भिडिअखौ. लोगोफोर आं सफैबाय ओमफ्राय बिसोरनाव टेन्ट हाउसनि माबा होयो गगार होयो नेवनि टेन्टफोरखौ दोनो ओमफ्राय सिङाव दोङो बेफोराव ओमफ्राय दा नेबाय थादो दा फिसाज्लाया माने गोजौआव दोङो फैनो होनो नागिरदों लांसै आरोना. सफैबाय दाङा फैगासिनो ओमफ्राय दायो आङो थांगासिनो नैबे डिमक्सि टाउन ओमफ्राय दादिलाहा नुवा टाउनावनोखा. नायलांबाय थादो. मटन बोरमा बेदर नै तिरसाव दोननानै पुरा गोरा बरफ बायदि जाजोब्बाय. नै लोगोफोर नायलाय बोरमाया बोरै जाखो बायलानो ने बोरमा बेदर नै बे गोरा जाखाबाय नै. दाउला दाउ संनाय स्टार्ट खालामसै. दायो नै आयंआ बोरमा बेदरखौ बाल्टिंआव दोनगासिनो. पुरा बोरमा बेदर नैबे दाउ पुरा दाउ बेखौ गोदानोसै. पियाज होबाय नै पियाज नै दाउला खासि नै दाउ गोदाग्रायाबो गन्द्रायबो गैया बाटामावनो. बार्थडे बया उन्दुबाय थादा फैसा दंबावो मानै लोगोफोर बोरमा बेदरा नै जागासिनो मोनसिगोन नै ग्लब गोदौगासिनो. बे मा बोरमा नै दा दैदो आबैदो रानगासिनो. खैथा होदो 7 पिस 6 पिस 7 पिस होदो बे आबैया नै खोरखि सुगासिनो. ओमफ्राय बिथिं नै सासेया बेसोर बे दादै नै होगासिनो माबा बोरमा बेदर होगासिनो नै. बोरमा बिबु बिबु स्पेसियेल आंथ' बिबुखौसो गाहाम मोनलै लोगोफोर. बोरमा बिबु नैबे नै ओमफ्राय दै आं खिखाबाय बोरमा बेदरखौ ओइयाव संबाय. बाबुल दादिया नै बिथिं डाइनिं होगासिनो सुगासिनो. साफा खालामदोंबा मोजां साफा खालामदों बरिया नै गंब्रै डाइनिं दा ओंखामनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो. दा नैबे नोंनि नङाखै मानो अनलादो दाउदो फ्राय पटल फ्राय ओमफ्राय बियो अनलादो दाउदो. लोगोफोर नै थालिर थाइजौ आंगुर बुट नैबे आनारस थाइजौ गारजि रेडि जाबाय नै. थाइजौ केक हानसै ओमफ्राय नै गासिबो न'नि जागोन. बार्थडे बया नै जों दायो केक हानसै बार्थडे बया नैबे ओमफ्राय नै गासिबो गिबियावनो बयखौबो खुलुमनाय थाबाय.
आंनि फिसाज्ला किमजिं बड'साया दिनै 4 बोसोर कमप्लिट जाबाय। बे जोनोम जानाय दिनाव आमथि फुजामोन आरो ईदबोमोन इखालि आरो बाथौ फुजा जोंनि। बे समावनो आं इसोरखौ धन्यबाद होयो जे आंनि फिसाज्लाया दिनै मोजाङै मोजां 4 बोसोर जाबाय आरो बे 4 बोसोरनिनो बार्थडेआव नुजाथिफैनाय बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। Happy birthday to my son, Kimjing Borosa, and God bless to my son. And thank you everybody. Ini birthday boy birat dustu kak. Ini birthday nunggu. Bebung ini video kamu dong, ha? Nunggu besok dah kak. 4 years, entah. 4 years. Nih dulu per, 4 bosoर जाबाय. Ini besok abu ulang ini saja. Ini ada ini cerla. Kami ini genja kasih ber. Ya, doon deh. Pernah yang kamu bayi, kam, onla Davidor Burma. Nih, jade. Nih, ya mana? Ini abu deh. Ini juga nih. Ada. Nih, ada sini. Dia jade. Nih dah. Ani sopir ini ya nih. Ayun, tuh ini. Main ini sih gue. Apa ya? Ayam buri. Salam kasih nih.
lagi dong. Hai kam, ingin apa man? Ingin apa dek kita? YouTube udah ini pun Urmi, ini kita Urmi nih, Urmi malu itulah. Ini boro. Ada saya ini kami. Ini mau enggak? Tadi là nó này, phải đây nó thằng cái nó có này bây giờ đấy. So logoफोर जोबनायाव मोनसे खोथा बुंनो so आंनि भिडिअखौ बोरै नांदों कमेन्टआव बुंहरदो ओमफ्राय दिनै बिदिनो जोंहा दादैनि फिसाज्लानि बार्थडेमोन so जों जाबाय लोंबाय बिदिनो इन्जय खालामबाय ओमफ्राय गथ'आ फंबाय जागोन आरो फंबाया 4 years जाबाय 4 बोसोर जाबाय so नोंथांमोना भिडिअखौ नायखांबाय जानो हागौ बेनि थाखाय थेंक इउ आरो अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो सापर्ट खालामदो आरो गोदान भिडिअ सफैगासिनो स' बेनि थाखाय नेना थादो लोगोफोर दिनैनि थाखाय बेसेनोसै बाय बाय